खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बिपिएफआ माब्लाबाबो सरकाराव फैफिनलिया बिटिसिआव जों बिजेपिखौ बिग ब्रादार हिसाबै सन्मान होनो हाया बिटिसिआव बिजेपिआ उननि सिरियाव आरो इउपिपिएलआसो सिगांनि सिरियाव जिरायगोन नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी बिथाङा बुंथिदों नंगौ बिथां धनन्जय बसुमतारीया बिपिएफ दोलोनि बेरेखायै गोबां माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि जेब्ला जों बिपिएफआव थानानै एमसिएलएआव देरहादोंमोन अब्ला हाग्रामा महिलारिया इउपिपिएल सरकारा बायनानै जोंनि सरकारा गाबोन समफोर फैसिगोन होनना बिफानफोरखौ राननानै होखायोमोन नाथाय बे बिफानखौ रानजोबखानानैबो बिथाङा सरकाराव फैफिननो हायासै आरो बिथाङा सरकाराव फैगोन बियो माब्लाबाबो जानाय नंलिया दिनैनि दिनाव 3 नाम्बारावसो बिपिएफआ थागोन होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारीया बेनि अनगायैबो बिथाङा माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिबावदों बिथां धनन्जय बसुमतारीया बिथाङा बुंथिदों दि भारत आरो आसामाव बिजेपिखौ जों बिग ब्रादार हिसाबै सन्मान होनानै खामानि मावगोन नाथाय बिटिसिआव जों बिजेपिखौ बिग ब्रादार हिसाबै सन्मान होनो हाया बिटिसिआव इउपिपिएलआसो बिग ब्रादार जागोन इउपिपिएलआसो सिगांनि सिरियाव जिरायगोन आरो बिजेपिआ उननि सिरियाव जिरायगोन होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां धनन्जय बसुमतारीया दानिया फैदो बिथां धनन्जय बसुमतारीया मा गोख्रों बाथ्रा बुंथिखो जों आबुङै मिथिना लानि बेनि फोरमानखौ आंनो होनो हागोन आं माबोरै होनो हागोन होनबा बिथाङा जे माखासे रायजोखौ मिसा खोथा बुङो बे बुस्थुआ देख मोनसे फोरमान जानानै दं मानोना जोंखौनो बियो जेब्ला जों एमसिएलए हिसाबै देरहादोंमोन बिपिएफ हिसाबै सरकारा गाबोन फैसिगोन समनिहा फैसिगोन बे माने इउपिपिएल सरकार बायनानै जोंनो फैसिगोन नोंहा उमुखौ लादो नोंहा उमुखौ लादो नों उमुख बिबानखौ लादो होननानै रानखाजोब्बायमोन बिफानखौ रानखाजोब्बायमोन आरोखि दा बिफानखौ रानखाजोबनाया बे दिनैसिमबो सरकाराव फैनो हायासै आरो बिदि सरकाराव फैगोन बे माब्लाबाबो जानो हाया दिनैनि दिनावहाय एकदमबारे 3 नाम्बाराव बिपिएफआ थागोन बे सैथो खोथा 3 नाम्बाराव बिपिएफआ थागोन ओमफ्राय जों मोनसे खोथा बुंबाय थादों जोंहा भारतआव माने बिजेपिखौ जोङो बिग ब्रादार हिसाबै जों सन्मान होनानै खामानि मावगोन आसामावबो जोङो बिग ब्रादार हिसाबै जों खामानि मावगोन बिजेपिखौ बिग ब्रादार हिसाबै सन्मान होनानै खिन्थु जों बिटिसिआव बिथांमोनखौ बिग ब्रादार हिसाबै जों सन्मान होनो हाया बिटिसिआव जोंसो बिग ब्रादार जागोन इउपिपिएलआसो बिग ब्रादार जागोन बिसोरो जों सिगांनि सिरियाव जिरायगोन बिसोर उननि सिरियाव जिरायनांगोन बेबायदि सिस्टेमावसो जोङो लांनो लुबैदों मानोना गोबां जोहोलावजो शहीदनि बिनिमयै मोनसे सुक्ति जानाय मोनसे बे मोनसे काउन्सिल बे काउन्सिलखौ जों फटखरि जों मालायनि आखायाव हगारनो बा नेशनेल पार्टिनि सायाव हगारनायनि मोनसे प्लेनिं जोंनाव गैया आरो रायजो राजायाबो बेखौ लुबैयाखै बेनिखायनो दिनैनि दिनावहाय जेरैखि जायाबाबो माने काउन्सिलनि सिटखौ माने इउपिपिएल दोलोनो होनाय जाथों बा होनाय जागोन होननानै रायजो राजाफोरा डिसिसन लानानै आवगायबोदों आरो माब्लाबाबो दिनैनि दिनाव बिपिएफआ माने फार्स्ट पजिशनाव गैया थार्ड पजिशनाव दङ सेकेन्ड पजिशनाव बिटिसिआव बिजेपि दङ फार्स्ट पजिशनाव दिनैनि दिनाव इउपिपिएल दङ बे खोथाया रोखा आरोखि